खुलुमबाय आं नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बयखौ बरायनाय जाबाय। दिनै रादाबखौ फरायदों आं गुथाल नार्जारि। फै जों बिदिब्ला रादाबखौ नायलांदोनि। जनायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानाय जाथाय। जायगायाव बारुस पेगु मुंनि सुबुंनि जिउ खहा जानाय। बारुस पेगुनि जिउ खहा जानाय जाथायखौ खोनानानै बारुस पेगुनि बिफा निरानन्द पेगुआ हरखाब संखिनानै जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला धेमाजि जिल्लानि जनाय महकुमानि गली खुंजानाव हरनि 11 बाजियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। जनाइनिफ्राय फैबाय थानाय AS04F5500 नम्बरनि गंसे कारा 515 नं राजा लामायाव गली रंजान लामायाव साब्रै मानसिनि जिरायबाय थानाय सेराव सौफैयो आरो गारिया हाखराव गोग्लैलाङो। बे जाब्रबथाय जानाय जायगायाव 2 नं माजुलिगाव गामिनि बारुस पेगु बिथाङा अबथिरा जिउ खोमानाङो। फैदो बिदिब्ला मा बुंदों बे जायगानि ল'ৰাজনৰ নাম বাৰুচ পেগু আৰু দেউতাকৰ নাম নিৰানন্দ পেগু। 1 নং মাজুলীপুৰ গাঁৱৰ। ল'ৰাজন চিচি বৰগাঁও তাত পোষ্ট অফিচত কাম কৰিছিলে। কালি কেইটা বজাত এই ঢুকালে এক্সিডেণ্টটো হ'ল? এক্সিডেণ্টটো সম্ভৱ 10:30মান বজাত হ'ব লাগে। আৰু শুনিছোঁ এই খবৰ পাই পিনি তেওঁৰ পিতৃও ঢুকাইছে বোলে? তেওঁৰ পিতৃও তাৰ 1 ঘণ্টাৰ পিছত খবৰটো শুনি কিনি ঢুকালে। তাত কি আছিলে নামটো? নিৰানন্দ পেগু। তাৰ ঘটনা য'ত এক্সিডেণ্ট মৰিলে তাৰ নামটো? বাৰুচ পেগু।